दानसे फुंखाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जोङो आलासि जाहैनो नागिरदों आरो भैरबकुन्द'आवहाय बाजैमोन हानाव मुथुनि बिब' बाजै बेस्रानि फिसालानि दिनै बार्थडे दङ ओमफ्रायो जोंखौ बार्थडे जानो लिंहरदों बेलासियावसो जाबाय आरोना बार्थडेआ ओमफ्राय दा मोना जाबोखासिगोन आरोना जोङो आलासि जानाया होनबाबो आङो ब्लग भिडिअ बानायलांगोन मोनागुनाब्लाबो ओमफ्राय जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोजासिम नायलांबानो जाबाय नै बार्थडेनि थाखाय गिफ्टबो लाबाय ओमफ्रायो आङो न'निफ्राय सेन्देल गाहाय गाननानै फैदोंमोन आरोना सेन्देलखौबो एसे देखायनोसै आङो नै सेन्देल गाहाय गाननानै फैदोंमोन ओमफ्राय सेन्देल गाहाय गाननानै दख'ना गानबा आं गावखौनो गाव बिराद बोरैबा एकदम हाय थुथु दुब्रिब्रि मोननानै लायो आरो सुखुवा सुखुवा मोनो अबेसे आं गाहाय खाथार नालाय एसेबां गाहाय नङा माने एसे गाहाय आरो ओमफ्राय सेन्देल गोजौ गानबासो स्र' मोनो बिनिखायनो आङो रुटियावहाय सेन्देल गोजौ बायब्रबनानै गानखाबाय आरो आङो बिदिनो अयबास दोनखायो सेन्देल बायबाथाय सेन्देल गोदान बायबाथाय गोदानखौ गानो सरिखौ जोबनानै लाङो बेबायदि आरोना ओमफ्राय नै जोबनानै लाबाय ओमफ्राय माखौथो रायज्लायबाय थानो थांबाय थानोसै भैरबकुन्द'आवहाय बेयाव हो औ भिडिअ बानायदों आराम ओंखारलाय ओरै नायहरनांगौ आराम नै मम' जानोसै न' जोंहा हिमानसि मम' जानोसै नै बार्थडे जानो थांनाया जोंना मम' जाग्रोनोसै मिथियो मा जादो गोथावखौलाय बुंदो मा जादो मा बियो मम' दखानिया गोथाव मिनलाय ओइ दे ओइ जे देखो हिमानसि हाय मैगं हरफादोंमोन आरो बिलाइयाव दोनजागोनदां उनाव दाखालि हरनाया बेनो माबानिमोन मैगं दोननाय बेनो गाखोनोबाथाय गाखोनोलै जोङो माबा लानाव मोनफैलायबाय आंनि बिबोनां जोङो आंनि बिबोनां लानाव मोनफैलायबाय मुथुनि बिनानाव बिसोरबो जोंजों लोगोसे थांफागोन नालाय ओमफ्राय न'निफ्राय मैगं थाइगं हरफादोंमोन एसे बेखौ दोनबाय दायो जोङो बेस्राखौ लानानै थांलायनोसै आरोना ज'नो ओमफ्रायो जोंनि बाथौ मन्दिरावहाय मोनसे फट' लानो नागिरदों आङो मा जादो हा निमकी बाय फाइनालि जों सफैबाय बार्थडे जानाय न'खराव सफैबाय बार्थडे बय बार्थडे गार्लसो ओंखारबाय माथो बोरो हेल' दे हेपि बार्थडे हेन्डसेक लादो आलासिफोरा गामिनि गोजा दे थिगानो दं नोजोर मा खबर बाबायालाय फैयानो आदियालाय मा खबर मोजां नोंना मा नाममोनलाय बेखौ मा जायो नोङो हा दादा दे बिमाया दे बयबो Happy
nuasi. Himansikan nuasi. Happy cho hết rồi đây. Ele ane. Ane ya. जोंना किफा जमासो दे. Aneku kudu masing-masing lah. Pesen apa? Sama di sana. Ya, let's go. Yang foto sampai dengerin nih.
आलासि जानो थांनाया न'आवहाय मोनफैबाय ओमफ्राय आथिं आखाइ सुखांबाय ड्रेस जाखांबाय आरो ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामथ'वाखै ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामिनि सिगाङावनो आङो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों पार्सेल मोनफैदों आरो बे पार्सेला बेनो भेडिक्स कम्पानिनि आरो नै पार्सेला बायदियाव सोनानै हरदों Shampoo nang kayak mana? Nang bikin sini shampoo-nya. Itu apa? Itu kan ini mah. Nih shampoo, Adex shampoo. Oke. Dia hair oil. Jangan kau tendang. Ma beri ku kempai ini le. Gua klik. Itu kuat tuh. Kamu sedang. Bibudeng. Nih. Lalu apa ini mah? Bulan kakak ma bulan nyebe nih cengkir gue bayi sini Seram ada kan? seram dong kalau di gunung mana udah sudah ibu mah biar gue kalau nih